Oi, keluar. Hei, मा बुस्थु यो? Oi, खाट! मा बुस्थुमोन इयो? गाइस जोंना थावा जोब्बाय आरोना नै कुमार नाहरलाय खनसे बाइक थाव जोब्बाय ओमफ्राय नारबाय दंमोन ना आङो नै आं दा गाखोलायनोसै आरोना नेक्स्टआव माबा गपिनि पाला एबार आं गाखोलायनोसै एबार आं नारलायनोसै ओमफ्राय नाय लोगोफोर लामाखौ नायलाय नेसनेल हाइवे पुरा खाराब अबस्था गैखाया माने ना माबा गाट्टानि सायावसो लामा दं ना लामानि सायावसो गाट्टा गाइस जोंनि नै सरकारा मा खालामगासिनो मा होनगोन जोंनि बे देखाफाम फैबाथाय हराव फैबाथाय गारिफोरजों एसे लासै सालायनानै बिराद गाज्रि ससेया एखिजा फैबासो एसे गारिफोरखौ लासै सालायबानो जाबाय बिराद गाज्रि नोंथांमोना नायना लादो मोनसे नै एसे लासै सालायबानो जाबाय नै एम्बुलेन्सआनो नै बेफोरबायदि लासै थांनांगौ गोनां जादों आरोना गाइस एसे सेबै सालायबोबानो जाबाय ना ससे लामायाव अबस्था गैखाया खिन्थु ससेल' दाख्लैबो एक्सिडेन्ट जाना सासे थैखांबाय मास्टार गुड मर्निं बयनिसिमबो देखाफामनिफ्राय आरोना ओमफ्राय जों दायो साइथिंसा थाबायबाय दं मर्निंनिफ्राय बार जादों एसे नोंथांमोना नायना लादो देखाफामनि साइथिं आरोना बे ओमफ्राय जों दिनै थांगोन हाजोआव वाटारफलाव थांगोन आरोना दाख्लैनो बुंना दोनखादोंमोन आं वाटारफल थांगोन होनना जा बिथाङा लकेसनखौ नायना दोनदो माबायदि जायगाया नायनोसै बिथाङा मायाव लांगोन जोङो दिनै हेभिना हेभिबाथ' बिराद मोजां ओमफ्राय नै सानफ्रामबो सान्दुङा 10ता बाजिनिफ्राय स्टार्टिं दुंबाय दं आरोना दहाय फुंनिफ्राय अखायानो हाबाय दंमोन ओमफ्राय दा एसे दुंहांदो आरोना ओमफ्राय जों दिनै आमथिसुवा होनना मिथिया दै ओमफ्राय आमथिसुवा होननायखाय जों दिनै हाजोआवबो थांखागोन नालाय थाइजौ खान्थाल जि मोनो जाबोनोसै आरोना ओमफ्राय मोनगोन ना मोना बेखौसो मिथिला खिन्थु मोनोबो होनदों कुमारा थाइजौ मोनो खान्थालबो मोनो आनारसबो मोनो नायदो नोंथांमोना दिनै मोनजागोन ना मोनजाया जोङो गाइस हाजोआव थांनायनि सिगां नै सिखा मिटखौ लादों आरोना बिराद इम्परटेन्ट आरो हाजोआव मुफुर ओंखारो होनदों मुफुरा जुदि जोंखौ आक्रमण खालामो जोंबो आक्रमण खालामनांगोन ना बेनि थाखाय बेखौ लाबाय सेफटिनि थाखाय आरोना गाइस ओमफ्राय जों जि जायगायाव वाटारफलाव थांनो नागिरदों बे जायगायाव माने सिट जाना थैनाय मानसि दं होनदों आरोना माबा खेबसे माने हासिबखानो थांनायाव सासे हिन्जाव मानसि पार्सन बेगोननानै थैदो आरोना दा मोदाय जाना सिगिबाय थायो आरो औ जों दायो गिनांगौ सेंग्रा मानसि जिहेथु सिख्ला मानसिमोन थैनाया जुदि जोंखौ सेंग्रा मानसिखौ लांनो नागिरो आरोना बेनिखायनो बिराद गिनांगौ बेनिखायनो जों साब्रै साबा लोगो लादों आरोना आंखौ लांनाय नङा इसोरसो लांगोन इसोर हाबा जायाखैना नों हाबा जानायखाय नोंखौ लांला नामा लांनाय नङा ट्रेन फैदों नै गाइस ट्रेन गाइस 3 घन्टा नेबाय जों लोगोफोरखौ ओमफ्राय दायो लोगोफोरा मोनफैबाय ओमफ्राय जों दायो थांबाय थानोसै आरोना अके दैमा बारदों नै गाइस बिराद थान्दा आरोना दैया नै सेन्देलखौ खुना लानो गोनां जादों लंपेन्टआ सिबायना आंना हाफ ओमफ्राय ओरैबायदि धार आरोना बिराद धार दैयाबो नै लोगोफोरा बारजोब्बाय आंना लंपेन्टआ फुल सिजोबसिगोनानो आरोना लंपेन्टआ सिजोब्बाय आंना सेस खतम बारबाय लंपेन्टआ सिजोब्बाय नै आंना नोंसोरनाथ' सियाखै हाफपेन्ट गानजोबदो बिसोरो आंना सिजोबखादों नै गोमोन जानो गोमोनानो गाइस हाजोनिफ्राय बिदि खान्थाल लाबै फोमोनो आरोना ओमफ्राय अबावबाथ' मोननाय मोनबोखायो दायो नोंथांमोनाव नुखादोंना बिदि लायै बानि लाबो आरोना खान्थालखौ इमान गिदिर लाबो मैयाबो कुमारा लाबोदोंमोन मैया थाइसे जादों आरोना मैया जानानै ओंखामखौनो जानो हायाखै ओरैबायदि गिदिरमोन आङो 21 माने 20 ककाइसो जादों आरोना आङो 20-21 ककाइस जादों ओमफ्राय ओंखामखौनो जानो हायाखै ओरैबायदि बे दैया गोथौ जागोन नामा इयो मोननै दैमा जासिगोन दे एबार जायगायानो ओरैबायदि गिथावना आरोना नाय हाग्रा गोजा सोरगिदिं पुरा हाग्राया बेसेबा गोसा होख्रावबाबो रावबो खोनाया ओरै पार्किजाबो खोनायो ओरै पार्किजाबो खोनायो आरोना जों दायो कुमार दांदोल' दं ओमफ्राय लोगोफोरा बिराद उनाव थाबोबाय आरोना सिगांखिजाबो रावबो गैया उनखिजाबो रावबो गैया जों सानैल' ओइ कुमार ओइ मा बुस्थु ओइ खाट मा बुस्थुमोन इयो मा बुस्थुमोन इखिजानिया हाग्रा ज्राव होनखादो आरोना जिउ गनाय बायदि मोनलायदों मानो नाङो नङा इसोर बोरै फैगोन दा इसोरथ' फैबाय दंना जोंनि उनखिजा ओइ माबा दं
माबा दं इयो माबा दं बे हाग्रायाव मा मोनसे दं ज्राव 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 उन्दुदो बे हाग्रायाव जिबौ जिबौ जोंनि हाजोआव बिराद जात जात मोनो आरोना नै इखिजा नायनो हागोन मौ बेरे नाय इखो जों हाननानैब्ला हानगौमोन दायो जेबो जुगारानो गैया ओमफ्राय आरो मोनगोन इखिजा दायो नारेंबो मोनगोन आरोना नोंथांमोना नै नारेंबो दं नायनि नारेंआ माबायदि गुल स्टाइलसो ना नै गाइस बे गोखै नंगौना नङा बेलाय खनसे जाना नायनो र' गाइस जाना नायनि आरोना माबायदि बिराद दं नारें बिफां ओमफ्राय जों दायो खान्थाल जाहैगोन थाइजौ मोनगोन ना मोना मिथिया खिन्थु खान्थालखौ मोनगोन आरोना ओमफ्राय आरो मा मोनो नायनोसै फार्स्टआवनो स्टार्टिंआवनो नारेंखौ जानोसै आरोना जों बिगुरा डेन्जार गोरा ओमफ्राय गोखैयालाय गोखै आरोना सोरबा बे फिथाइखौ सिनायोबा कमेन्टआव खोन्थाहरलाय बे फिथाइनि नामा मा कुमार नों मिथियो नामा बे फिथाइखौ बे फिथाइया मा बुस्थु मिथियो नामा मिथियालै सोरबा जुदि मिथियो खोन्थाहरबानो जाबाय नै आनारस बायदि सुसु गोनां दं आरोना नै जायालै जानायाथ' जाया आरो मोनसे दै मोनबावोमोन आरोना जोङो वाटारफलाव मोनफैबायमोन ओमफ्राय अखाया बिराद गोसा हाबाय आरोना ओमफ्राय जों वाटारफलसिम थांनो हानाय नङा दै बिराद गिदिर जाना दं दैया माने बिराद गोसायै गोलैदों आरोना जों खाथिजों थांनो हानाय नङा ओमफ्राय लामा बनायना नायनोसै अखाबो हादोंना अखा हाखांबाथाय जों एसे जायगा बनायनानै जुदि थांथ'नाय जायगा जायो अब्लाना थांगोन आरोना जोङो फैनाय नायबानो जाबाय आं थालिर दंफां सिङावसो हाबना दं आरोना नै जि मोजां जाना दंखायो साथा बायसा बेनिखायनो थालिरफोरखौ हाजोआव फैबा दाननाङा आरोना अखा हाबाथाय बिदि रैखाथि मोनो सासे सिगाङाव थांखांनासो माने हाग्रा दानस्रांगोन आरोना नै गाइस बिदि आरो इसोरनि प्लाना ब्लगारफोरनि प्लाना बिदि आं रियेलिटिखौ खोन्थाखायो माने ना सासेखौ सिगाङाव थांग्रोनायो बिनिफ्राय हाग्राखौ दानो ओमफ्राय केमेराया सिगाङाव थायो मा घन्टा जानसै इदिबालाय साबास थांबाय दं आरोना जों हाग्रा दानस्रां दायो बे अखाया बिराद डिस्टार्ब होदों दे नै बिराद गोसा हादों अखायाबो मबाइलाव वाटारप्रुफ नङालै भाइ थौ जल्दि लाइफआव आंनि देरसिन एक्सपिरियेन्सआ बेखौनो होनजासिगोन बिदि हाग्रा सिङाव वाटारफल नायनो माब्लाबाबो फैफेराखैमोन आं दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों आरोना ओमफ्राय नै साथायाबो थालिर बिलाइसो आरोना गाइस ओरैबायदि डेन्जारेस जों मेन वाटारफलाव मोनफैबाय बे सिङाव नोंथांमोना नायनो हागोन नै कुमारा थास' बिफां सिङाव हाबना दं नै थास' बिफाङाबो ओरैबायदि गिदिर आरोना नै बेनो गाइस वाटारफला हाग्रा सिंनि वाटारफल सान्दुं दुंनायाव फैबाथाय इन्ट्रेस्ट मोनगोन जुदि सान्दुं दुंनायाव फैना लाबा इन्ट्रेस्ट मोननाय नङा आरोना बेफोरबायदि खाटारनाक भिडिअ बनायफेराखैमोन आं दिनै खाथियाव थांना बनायथानसै गाइस ओ गाइस खांख्राइ स' गाइस बेनो आरोना मेन वाटारफल बे देरबोगासिनो गाइस नायदो ओ माय गड खारनांसिगोन ओमफ्राय जों बारा टाइम थानो हानाय नंला ओ माय गड गाइस दैया देरबोगासिनो मिथिबायना जोङो सिंनिफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय मबाइलावबो पुरा दै हाबजोब्बाय दै ओमफ्रायनो कभार सभार खुलिना लानो गोनां जादों ओमफ्राय ओजों बिराद ओजों गोजौनिफ्रायथ' दै खोरिबाय दंखायो नालाय ओमफ्राय पुरा सिजोबजोब्बाय आरोना जोङो नै ओमफ्राय इयाव अखायानो गैया ओमफ्राय जोंनि साथाफोरखौ नायना लादो नोंथांमोना नै थास' ओरैबायदि गिदिर गिदिर आरोना नै थास'आ ओ माय गड बे डेन्जार एक्सपिरियेन्सलै दिनैनिया ना तामाम गिदिर गिदिर नारें नै ओमफ्राय सिङाव दानस्रां जोङो बहनबाय दं आरोना नारेंखौ खाबाय दं बे सिंखिजाबो दं ओइ नै इयोबो दं थाइसे मालायनि आखासे ओं नै जोङो दायो थाइबेसे खाखो गासै थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा सय सात आठ आठथा खाबाय जों नै मेन गिदिरा नै आधा केजि जाखांदां नैयो नै बिराद गिदिर थ' दायो एबार मा मोनबावो नारें मोनबाय आरो खान्थाल मोनगोन थाइजौखौथ' मोननाय नंला हाग्रा नारें ना बिराद आलौवो दाबुआबो गोदै नङा दे बया गोखामान ना आलौदों नै आमथिसुवानि नामाव नायो बयनिबो जानाया बिराद गोखा थाइनै लाबखादोंमोन जोङो आलाय सिलाय खालामजोब्बाय नै थाइजौ दंफांआ बेनो आरोना नै थाइजौ जालायनोसै आमथिसुवानि नामाव दिनै दाम जादों ओमफ्राय बे थाइजौआ गोथाङासो गोदै दे गोमोना एसेबो गोदै नङा ओंखाम थाइजौ होनना बुङो बेखौ बिराद गोदै इमान गोथांबाबो गोदै आरोना नै ओंखायनो रावबो माने गारनानै थानो गोसो गैला जाबाय एसे थाइजौ दंफांखौ नै
लामा थांगोन गोथाङासो गोदै एसेबो गोखै गैया अरे कहना क्या चाहते हो ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा गाइस दायो जोङो न'आव थांबाय दं ओमफ्राय नै लोगोफोराबो एकजा थांबाय दं जों मेंबाय आरोना बिराद ओमफ्राय टाइमा जाबाय दायो 3:52 मफिया दय खिनानै ना दै मोनियाव थालिर बिलाइदोसो खिथु गारदोयो जाबा बेखौ बुंलायनांगौरा थ' ओमफ्राय गाइस बिसिम थांनो जों वाटारफलसिम थांनो थाखाय थास' बिलाइ हानांदों थालिर दंफां माने साथा गैयियाव थालिर बिलाइफोराव हाबनानै थांनो गोनां जादों बिराद डेन्जार एक्सपिरियेन्स लाबाय दिनै ओमफ्राय भिडिअखौ नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोनासो मिथिखो थ' जों दैमायाव दुगैलांनांसिगोन बिराद लेथ्राबो जाजोब्बाय मानसिया अबस्था गैला औ अबस्था गैला ओमफ्राय माबायदि मोनखो कुमार बिराद खस्थ' मोनबाय दिनै बेनो डेन्जार एक्सपिरियेन्स ना दिनै ना ओमफ्राय फार्स्ट टाइम बिथांखौ सिनायदों ना जोंनि सानजारि नोगोरनि केबि रेपार दिस इज केबि रेपार बिथांनि चेनेल नामा ओमफ्राय एसे साबसक्राइब खालामना होयोबानो जाबाय आरो ना गाइस लिंकखौ डिसक्रिपसनाव दं नोंथांमोना थांनानै काटि तुलाबायना हो सिख्लाफोरखौल' मानो खालामो नोंसोरो जोंनि सेंग्राफोर जोंनि मोद्लाफोरखौबो एसे नायनांगौब्रा गाइस साबसक्राइब खालामना होबानो जाबाय एकदम 30K खाथियाव दं दै सानैनाबो बारा नांला 10,000ल' नांसिगौ 10,000 नांला 9,000 बिथांनो 6,000सोल' नांसिगौ आंनो 9,000खौ नांगौ आरो ना जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोफोरनो एसे रानलाबायना हरदो अब्ला दिनैसिमसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन आरो लंपेन्टआ नै सेस सिजोब्बाय गाइस बाय बाय